लायला जामायला टपिरामनि हाबायाव माथो डेन्जार मानसि फैदोंलै माथो फिल्मनि एक्ट्रेसफोरबो फैदोंब्रा गाहायाव नाहरलाय मालाय पुलिसबो दं गिदिर कन्ट्रेक्टारबो दं हनै डाक्टरबो दं थाव फानग्रा दुबाइनि सेकबो दंफैयो मालाय हाबावबायलै टपिरामजों मानो हाया बेलाय गोसो जाबा आंबो बिदि हाबा खुंनो हायोब्रा नोंना बाथाय कंग्रेचुलेसन्स टपिराम आरो बादालि गोथार जुबलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय सानैनिसिमबो जेब्लाबो मोजाङै ग्रें रायजो जानो मोनबाय थाथोंसै थेंक इउ सो माच बाजै रिया आंनि जुलियाव दान्दिसे सम नुजाफैनायनि थाखाय हाय टपिराम आं हेलिना नोंनि हाबायाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय नोंनिफ्राय बिदि राव खोनानानै जोबोद गोजोननाय मोनसिनबायलै आं हेलिना खेबसे नोंजों ज' एलबाम गानो सानदोंमोन आं दे जेबो नंला मालाबाफोर आङो प्रडिउसार जाबायबाथाय आंनि एलबामाव गानांगोन दै दे जागोन नेनानै थाबाय आदा टपिराम हेलिनाया आंखौ आदा होनलायदों आदा थेंक इउ हेलिना आंनि जुलियाव फैनायनि थाखाय आरो मोनसे खोथा बर' सेंग्राजों हाबा जादे जुदि गुबुन सेंग्राजों हाबा जायोबा आं बिराद गाबगोनलै जियानो जादोंला आंनि हाबायाव फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय टपिराम गोथार जुलिनि गाहाम हामलायनायखौ आंनिफ्रायबो जासिनाय थाबाय आरोखि थेंक इउ सो माच फुजि बिनानाव दान्दिसे आंनि हाबायाव नुजाफैनायनि थाखाय नोंनिसिमबो मोजां फिल्म बानायबाय था मोजां हायलालाय हुइलालाय मोसाबाय था ओमफ्राय आङो आंनि फेभरेट मनालिसाखौबो लिंहरदोंमोन ना मानो फैयासै फाग्लियालाय आंहा मनालिसा एक्ट्रेसजों सानसे एलबाम गाथारनांगौ बाजै रिया मनालिसाखौ आंखौ नोंनि प्रडाक्सनाव लादो दै मालाबाफोर दे जागोन टपिराम मानगोनां आलासिफोर बिथिंजाय ओंखाम जाग्राया फै आंनि अनन फै दे होमबालाय आब'मोन बाजैमोन नानिमोन ओंखाम जाहैदो दे होमबालाय जिरायथ'दो आच्छा दे टपिराम थारैनो हाबा जामारबाय माथो नोंलाय ओइ बमब्र बोरै मोनदों दा बोराय मोनदों आंनि न'आव फैनानै आंनि सिथ्लायाव नोङो थालिर बिफां गायनानै गालांनाया आंनि हाबाखौ नुनानै बोरै मोनदों गोसोआ मा बोरै मोननांगौ जाखो नोंनि हाबाखौलाय नोंसोरथ' मेगन साग्लोबजोब्बायलै आंनि हाबाखौ इसिबां गिदिर हाबा खुंदों होननानै आरो बमब्र'आथ' लाजि खुमालायदों बे गोसो सिङाव सिरिनो थालिर बिफां गायनाया लाजाखै टपिराम बिदि बुङो हाबायाव फैनाय मानसिखौ नङालै बादालि आंनि जिउनि अनजालि बिसोर आंखौ ओरैबायदि लाजि फोनाङोमोनलै बेनिखायनो आं बिसोरखौ लिंहरफिननाय जादों आरो मा अमा राजा आरो बमब्र' सानैबो एसे लाजिबाय नामा नोंसोर नोंथ' नोंनि बिनानाव बेवाइ आरो बिमाखौ आंनो हरासै जुदि हरनाय मोनब्ला बेसे मोजां जागौमोन जोंनि सोमोन्दोआ नोंजों आंजोंबो जियानो जादोंला दे दाबो गोसो सिङाव जेबो साननांला बे जाबाय जानानै थांबाय नङा होमबा खालि जों सानैनोल' बोर होनानै गालांदों आं दिनैसिम रावनोबो बोर होफेराखैलै आं बोर होनोबो रोङा मा बोर होनो रोङा बेलाय जों सानैया आलो गोजोननि रायजो जाथों होननानै होलांदोंब्रा आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोरनि रायजो जानायाव आंहा बोर होनानै मा मोननांगौ जाखो कसाइफोर मा नोंसोरना हाबाफ्रावबो दावराव दावसिब्रा टपिरामनि हाबा जों गासिबो दुखु दाहाखौ बावनानै मोनसा जानायखौ बावनानै मोसानांगौसो थिखसे नुबायना बे टपिरामखौ गावनि हाबायाव लिंहरनानै जोंखौ बेसेबां लाजि फोनांदों आं बिनि थाखायसो लिंहरखादोंबा नोंसोर आंखौ जिबायदि लाजि फोनाङोमोन आंनि हाबाया जानाय नङा होननानै बेफोरखौ देखायफिननोसो लिंहरफिनदों दा ओइ आं हले रागा जोंबाय दै अमा सालखे रागा जोंनाङालै खोनासं मोजाङै हाबानि खुसियावनो फाग्ला जालांबाय मानसिया बेनिखायनो मा बुङो माथाय गावनो मिथिया अच्छा खुसिजोंनो फाग्लाथब जादों मानसिया बेनिखायनो जेबो ना फैफै जाग्राया मिथिंजाय मानसिनि जिउ दान्दिसेल' जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैनांगौ बेनिखायनो दा हायला हुइला मोसानांगौ जोंहा जाना लायगोरनि खमै बमब्र' आबोदावसो दिलाया माब्रै दं मोजाङैनो दङ कसाइ टपिरामजों बमब्र'जों बिसालथे जाबाय माथो आं बिनि बिसालथे नङालै आं बिनि लोगो हिसाबैसो आं बिनि हाबायाव फैदों बिसालथे महरै आं गनायालै बेखौ दे मोजां जाबाय लोगो हिसाबै फैदोंबालाय आच्छा सन्थला लानानै थांगोन बिसोरखौ जानाय जायगायाव बेखौ आजावदो जोंनिफ्राय मोनसे फिसा गिफ्ट आयु माथो हौवाखौबो हिनजावखौबो मोजां नुलायथारदोंहाय फै हाफां आरो नारजि बुदां नोंसोर सानैखौ नुनानै गोसोखौ मोजां मोनलायलायबायलै टपिराम नोंनि गोथार जुलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय थेंक इउ सो माच टपिराम इसोरनि अननायाव अरायबो मिनि खुसि रायजो जानो हाथोंसै थेंक इउ मोजां बोर होनायनि थाखाय बे फिसा गिफ्टखौ आजावदो आं हले जेबो लाबोआसैलै आंनावनो गासिबो दंखायोलै लाबोलायबाबो जायो जियानो जादोंला हाबायाव फैबाय बेनो बिराद जथेस्थ' लानानै थांलायदो बिसोरखौ होमबालाय फै आंनि अननान आदालि जोबोद समायना नुथारदों नोंखौ थेंक इउ दे होमबालाय दाहाय आं नोंसोरजों जइन जाहैगोन नोंसोर जिरायहोग्रोदो दे जागोन आच्छा अमा राजा नोंसोरबो थांदो थां मा दंब्रा जानायावलाय आं मा मिथिनो दा हौवा गोदाना गावनि हाबायावनो मा दं मा गैया जेबो मिथिया नामाब्रा ओइथ' अमा राजा हौवा गोदानाव बेफोरखौ सोङो नामा थौ आच्छा नोंसोर जाहैग्रोदो आं दसे उनाव फैगासिनो आच्छा थाइबानि लारु टपिराम
नोंनि हाबाखौ जानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबायलै आं हाबा जानो मोनगोन ना मोनलासो गिबाय थादोंमोन आं नुबायना नुबाय बेनिखायनो आं गाजा गोमजा खुंनानै गासिखौबो लिंहरजोबखादों दा सानै मानसिल' फैनो बाखि आंनाव सोर जोंना प्रमद सारजों हाग्रामा सारजों बिथांमोना फैथ'वाखै होमबा राहुल गान्धी आरो नरेन्द्र मदि सारमोनासो फैनानै थांबाय नाथाय बिसोर सानैयासो दाबो मोनफैयाखै फैगोन दे सिन्था खालामनाङा औ फैगोन होननानै खोन्थाखादों फैखागोन बिसोर दे होमबालाय नुबाय बादालि सना आंनि हाबायाव बेसेबां गिदिर गिदिर मानसिखौ लिंहरदों आं दा जोंनिनो बर'नि मानाव गेदेर हाग्रामा सार आरो प्रमद साराल' फैनो बाखिसै बिसोर सानैया फैबाथाय आरो जेबोखौनो नांथ'ला आंनो बिसोर सानैया फैखांनानै थांबा दा लाब्रा पार्टिनि मानसिफोरखौ ओरैबायदि जावगोन आं जावनानै आङो माबाफिनगोन आङो गुस्लिमफिनगोन आं बिसोरखौ जावनोनो लिंहरखादों जिबायदि लाजि फोनाङोमोन ना बिसोर आंखौ बेनिखायनो जावग्लिजोबगोन आं दिनै बिसोरखौ आंनि हाबायावनो खुलुमबाय सार नोंथांमोन खुलुमबाय जोबोद खुलुमनाय अननाय बावहरनाय थाबाय सानैनिसिमबो आंनि हाबायाव नोंसोर फैबाय बर'नि इसोरफोरानो फैनाय बायदि मोनलायलायबाय आं रायजोखौ मोजाङैनो जानांगोन टपिराम नङाबा खोमाया मसाय जागोनांगोन जागोन हाग्रामा सार जागोन आं रायजो जानो थाखायनो हाबा खालामखादोंलै नङाबा आं हाबा जायाना दानि जुगाव मालायनि हिनजाव मालायनि हौवा लालायफानाय जादों नोंसोरबो बिदि जानाङा दै जाया सार जाया आं मानसियाना रायजो मोजां जानोसो उजिखादों बेनिखायनो बिराद मोजां रायजो जालांगोन आं टपिराम नोंनि जुलिनि रादाबखौ खोनानानै आंबो जोबोद मोजां मोनदों बिदिनो मोजां रायजो जादो मोजां संसार जालांदो जागोन दे सारमोन आंखौ टेनसन लाथारनाङा नोंसोर सानैयाल' जरा थाबाय था बिराद समायना नुयो आं नोंसोरखौ नोंसोरल' गय फाथै बायदि ओमफ्राय साहा कापफोर बायदि जरा थालायलायनानै जों बर'फोरखौ मोजाङै दैदेनलांबाय थादो बास बेखौल' नांगौ आंनो टपिराम आं हले नोंनि हाबायाव जेबो लाबाखै दे मा नांगौ बेखौ दानो बुंदो दे मा नांगौ आंनोलाय जेबो नालाय नोंसोर सानैया जमा थाबानो जाबाय बास सानैबो जमा थानानै सानैबो जमा बर' हारिफोरखौ दैदेनलांबाय थाबानो जोब्बाय आंनो जेबो नांला बेखौ खालामना होनो हाबानो बास जाग्राया बिथिंजायसो आंनि उन फै सारमोन नोंसोर सानैखौ जमा नुनानै जोबोद गोजोननाय मोनबाय दैलं जेबो जाथ'ला जोंहा मोनसे जायगायाव खामानि दङ बेवहाय थांनांगौ गुवाहाटियाव मिटिं दं बेवहाय थांनांगौ जोंहा दे होमबालाय खामानिया देरसिन नङा होमबा खिन्थु जानानै थाङोबा मोजां मोनगौमोन आं गेदेर मानसिफोरखौ जबरदस्तिबो खालामजालाना जानाया उनाव जाबाय थागोन दे जों थांनोसै जायखिजाया मोजाङै रायजो जाबानो जाबाय नङाबा उनाव खोमाया हमफैजागोन आंजों जागोन दे होमबालाय जों थांनोसै दे सारमोन गोजोननाय थाबाय फिन खेबसेबाव आंनि हाबायाव फैनायनि थाखाय टपिराम नोंनि हाबानि सायावनो आंहा गेदेमाफोरखौ नुगोबायलै नैबे टपिरामजों हायो नामा आं एनाउन्समेन्ट होनि रायजो राजा नोंथांमोन दा जोंहा दसे उनावनो मोसानाय मुसुरनाय हाबाफारिखौ लागोन बेनिखायनो रायजोफोरा न'आव थांथ'आलासिनो दसे इन्जय खालामबानो जाबाय जायफोरा ओंखाम जाखांदों न'आव थांथ'नाङा मोसानाय मुसुरनायखौ इन्जय खालामनो थाबावदो होमबा आं एनाउन्सखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै टपिराम जोंना ओंखाम जानो जजोब्बाय बयबो नोंसोरबो जाफैखादो नामा लाब्रा पार्टिफोरा गासिबो ज' दंजोबो ना दङ फैदो होमबालाय थांगासिनो फैदो दे फिसाफोर नोंसोर ओंखामखौ जाथ'लायदो आं एसे मानसिफोरखौ नायहैबावनि जेबो नङालै आं थानायाव टेनसन दाला आदै गासिबो न'नि गोजासो जेबो नङा दे होमबालाय दे जेबो नङा आदै दे अब्लालाय जादो नोंथांमोना आं फैथ'बाय दे दस्तिमोन जादो आच्छा दस्ति नोंलाय मालानिफ्राय फैना थाफैखो हाबायावलाय जेराव बात बेवहाय सन्थला जेराव खाजा बेवहाय सन्थला जेराव अमा भाजि बेवहाय सन्थला जेराव जानाय बेवहाय सन्थला मानो होनोबा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ जादो टपिरामनि हाबानि मुङाव होदो जानाया लाजिनाङा दे बेनाबाथाय खालि बेल'सै आच्छा र' थाइबानि लारु बेसे गोथाव जादो नायनि र' दे गोथाव नंबाबो नङाबाबो जा लों रंजा बाजा जेनेबा बे बारावसो आंहा गिदिर हाबा मोनजाफेरदोंलै जोंनि हाबायाबो इसिबां गिदिर जाबावाखैना जेरै टपिरामनि हाबाया जादों जोंनालाय हाखु दाखुआलाय बोरै गिदिर हाबा जानोसै जोंनि हाबायानो गासिनाबो इमारजेन्सिजोंसो जाजोबदोंहाय अमा राजानाबो आंनाबो नोंनाबो आरो बुम्ब्रनाबो गासैनिबो हाबायानो इमारजेन्सि गोजासो मा मिथिलायै हाबा जानाय बायदिसो जोंना आंनियाव हले सैमाफोरा ओंखाम जानो फैदोंलै लानजाय गैयि सैमा लानजाय मोननै मोनथाम सैमा बेफोरबायदिया फैखादों आंनाव नोंना बाथाय टपिरामनासो मालाय गाजा गोमजा जाथारबायब्रा हाबाया जोंनि हाबाया बिदि जायासैलै हाबायानो जोंना जाब्रब हाबासोब्रा आंहा सोमजिजों हाबा जानांगौ नङामोन ना
सोमजिखौ मोनबाय मालायासो लांनो गोनांमोन आंहालाय आंनि हाबाखौ गोसोआव दंना नोंसोर नारजि बुदांनाव खारसननो थांनो नारजि बुदां लाखिया उनावहाय लाजिनानै नोंनावसो थांनाया आङो नोंसानाव साननैसो थाहैथ'नायावनो गामिनि रायजोफोरा नोंखौसो आंनो हाबा होलायबाय दा हाबा होसिगौमोन आरोना बे समावनो नारजि बुदां आंखौ लायलायबाय आरो आंना जौ लोंनो थांबाय गामिनि रायजोफोरा मिथिं खुंलायलायनानै बुनानै हांग्रि मोनदिजों हाबा होबायना आंनिखौथ' मिथिखायो दा नोंसोर मा जादों बुंलासो आं जाबाय दे जाबाय बे हाबाफोरावलाय मानो गावबा गावनि हाबाफोरखौ गोसोखांनांगौब्रा जादो दे जादो दे बयबो ओइ आसोलफोर फासन मारिसिगोन बायदि मोनबाय आं मानसिखौ नुबायना आंनि हाबाया माबायदि गाजा गोमजायै जादों बिनिखायनो हाबाफोरखौ ना जाब्रबनाङालै सानै हयै मोजां समखौ नेनांगौ होमबाना गोसोबायदि हाबा जानो हायो गोसोबायदि खुंनो हायो गोसोबायदि रंजाहोनो हायो गोसोबायदि रायजो राजाफोरनो जाहोनो हायो नुबाय आंनि हाबाया बेसेबां गाजा गोमजा जादों बेसेबां गिदिर गिदिर मानसि फैदों बेसेबां एक्टर एक्ट्रेसखौ लिंहरदों आं मा जोंखौ नोंनाव मा जादों मा जायाखै मा मोनजाहोदों मा मोनजायाखै सोर फैदों सोर फैयाखै बिनि हिसाब होनोसो लिंहरदों नामाब्रा माथो बिनि थाखायसो लिंहरखादों आं नोंसोरखौ वान्स आपन ए टाइम नोंसोर आंखौ मा खालामदोंमोन गोसोआव दङ नैबे टपिरामनाव बे टपिरामनि भान्डाराव हाबनानै दंजोबो नोंसोर आंखौ मा खालामदों मा खालामाखै गासिबो गोसोनि रेबगनजों लिरनानै लाखाजोबदों आं मोनसेबो सोदोब बावगाराखै नैबे टपिरामा लाजि फोनांजानाया बेनिखायनो दिनै नायनानै लादो नोंसोरो आंनि हाबाया बेसेबां गाजा गोमजा थांदों बेसेबां गाजा गोमजा जागासिनो आंखौ नोंसोर मुगैदोंमोन ना गावबागावनि बिनानावखौ हरनो बादोंमोन ना आंनो आलाय नुबायना एबार टपिरामनि हाबाया माइसि मोजां जादों बेहाय टपिराम जों नोंखौ सिनायासै दे निमाहा होदो गोरोन्थि जाबाय जोंना बाजै हांग्रिमोनदि नोंखौ बुङाखैलै आं नै बिसोरखौसो बुंदों इस जोंहाबा मा दाय जालायखो हापां नोंबोथ' बुंबाय थायोमोन ना आंखौ आंनि बायदि आखलालायनो हिनजाव मोननो टान जायो दालाय माथो मोनबायलै हापां आरो अमा राजा नोंथ' आंखौ हिनजाव मोनगोनखौनो सानखाथाराखैमोन नङा होमबा दाबो जाफुङाब्रा नोंनि हाबाया साननैसोनि उनावनो नोंनि हिनजाव खारगोन नायबाय था जालायबाय नोंना जालायबाय बादालि आंखौ गारनानै थाङा माथो बादालि आंखौ गारनानै थांनो थाखाय हाबा खालामाखैब्रा जों सानैया रुजु रुमु रायजो जानो थाखायसो जों हाबा जालायदों एलै दे नोंजोंलाय सोर हाबावनो जों जेनबाय नों देरहाबाय नोंबोथ' लाजिनांगौलै बब्र नों बोरै थालिर बिफां गायनायमोनलै नों आंखौ हाबा जानाय नंला होननानै गोथां गोथाङावनो थालिर बिफां गायदोंमोन ना नोंथ' आंनि थालिरखौनोथ' नों मोनबायना थालिर गायना होनायखौनोथ' बिनि फिथाइखौनोथ' दिनै नों मोनजाबायना दे जियानो जादोला नोंसोरखौ आं दा आंनि बुंनांगौ खिनिखौ बुंबाय आहा जाबाय दे जादो लोंदो रंजादो खैना गोदानखौ एसे खबर लाहैनां ओंखाम उखैबाय खोमा बे सेरिया आं खबर लायखा गाबोन समफोरनो ब्लक खालामना मा जानांगौ जाखो मेगन गोसा मानसि दुगा बे टपिरामा बिनि दुगाया साननैसोल'ब्रा लिरनानै होनो हागोन आं बिनि हिनजावा खारगोनब्रा सोरजोंबा सेंग्राफोरजों नङाबा सोरबा हिनजाव गोनां हौवाजों खारथारगोन नायबायल' था जादो दे जादो रंजादो दे बयबो मालाय हनै जालायगासिनो रंजालायगासिनो मानसिफ्रा आं हले हाबानि बेम पार्टिनि मेथाइ खोनाबानो थानो हायालै दे बयबो जादो आच्छा बार' थाइबानि लारु दिनै थिगसे जागोन साला टपिरामनि लाइफआ बरबाद जासिगोन ना बेनिखायनो जाखानोसै साला बिनि खुसियाव बिनाबाथाय हांग्रिमोनदि जा गोसो हो जा जोंलाय जाखागोन ना दे जादो बयबो मेगना गाय जागोन ना नोंना दे मबाइलखौ दोनदो दे गाबबायसो आयो दे नाय एसे मबाइल नायनो हायो बे गथ'आ दे नायदो आं माम संहैनि दे आं गाबालासिनो मबाइलखौ नायबाय थादे थांफैदोलाय आं माम संनि आं माला सिख्ला गेदेर जागोन बायदि बेरायनो मोनगोन मबाइल लानो मोनगोन माला सिख्ला जानानै बेराय मोनगोन देनां सिख्ला गिदिर जाबा थिगसे बेरायगोन आं ओरैनो आंनि मुङा थांफैदोलाय मोसौखौ फुलायलाय नङाथ' आं सिख्ला देरबानो बेरायगोन मोजां रिल्स बानायना फेमास जागोन एक्ट्रेस जागोन बे न'आव फैनानै आं थिगसे खामानिसो मावनांबाय बाजै हांग्रिमोनदिखौसो गोसोखांबाय आं बिसो आंखौ जेबो खामानिखौनो मावनो होआमोन बे आपांगालि आंखौ खामानिखौनो थिनबाय थायो खामानियानो जोबा मोनसेनि उनाव मोनसे फैबायानो थायो खामानियानो ओंखारबाय थायो आं बाबायसो हाबा जानो न'आवसो थांफिननो लुगैबाय आं मादै मा जादों लोमजादों नामा औ आं लोमजानो ओंखारसोदों माने आं लोमजाखादोंआनो बे गुसु दांबानो बांसिनसो जायो दे बिदिब्ला नोङो उन्दुनानै थाहैथ' आं मावगोन दे नोंसानि आइया फैनानै आंखौ दा रायफैबालाय आं खामानिखौ थाब मावगोन दे होमबालाय नों आंखौ खामानि मावाखै होननानै बुंनाङा दे जागोन दे
Promise? Oh, जागोन. Promise. दे होमबालाय. बाय होमबालाय आं दसे गेम गेलेनोसै दे। ओंखाम ओंख्रिया जाबाथाय मोनबाथाय आंखौ खबर हरबानो जाबाय दे। जागोन दे मादै। अके। बिमा स्मार्टनि फिसाजोआनो इसेबां जाम्बि। बेखौनो बाहायबाय थागोन आं। मोजाङानो जाबाय फावगालिया न'आव थानाया। हेलौ? ओइ फावगालि, आं नोंनि रुमाव दं। ओजों फैलाय। आंनि रुमाव? एमा राजा। आंनो खोन्थायालासिनो आंनि रुमाव डाइरेक्ट माब्रै हाबफैखो? माब्रै माने बै खोरखिजों फैबायब्रा। न'आव रावबो गैया नालाय, बेनिखायनो नोंखौ नायनो फैदों आं। आइमोना टपिरामनि हाबायाव थांदों। मोनफैसिगोनसो खोमा। आच्छा दे, नोंखौ नुबाय मोजाङानो जाबाय। ओइ फावगालि, साहा फुदुंना लाबोलाय आंनो। औ मादै लांगासिनो। बेथ' आनै दावदैसोलाय। औ। लायला, नोंखौसो खामानि थिनबाय थायो नामाब्रा आनै दावदैया? आंना आनै दावदैया देन्जार खामानि बादुलिलै। खामानि मावनो बासोगारो मानसिया। नों हले बिनि खामानि मावनायबो लाबाय थानाङालै, नङाबा नोंखौसो रुवाथि बायदि बाहायगोन बियो। जेबो नङा, गेदेर मानसिनि थिननायखौ मावनांगौ। जाम्बि, बिदि होननानै जानला मानला मावलाबाय थागोन नामाब्रा नोङो? आं आनै दावदैखौ बिराद मोजां मिथिथारो। बिराद खामानि मावनो बायो बियो। आंथ' सानदोंसोलै, मादै आफागा बिनि बादुलिखौ नुबा मा खालामगोन बिखौ? जेबो नङा दे, मावगोन बियो लासैनो। नों थांदो थां, आं मादैनो साहा फुदुंहैनि। खैना गोदाना नोंखौ साहा थिननो नाङालै, जारलासोलै। दे होमबा नोंबो थांदो, आंबो साहा फुदुंहैनोसै। आच्छा टाइमानो लादो। साला बे आनै दावदैया मेसे बादुलिलै। रा, मादै हाफांजों दामजाबासो मिन्थिगोन बियो। बेसेरा आंनि फावगालि सना। मा एसे भद्र'द नम्र'ब्र'ब्रा बेलाय। रावनिबो खोथा दानगारनाया फारिया। दा सोरबा नुफैगारगोनलै, थांनोसै आंबो। दे मोजाङै साफायदो फट'फोरा, जाहाथे आं फिसौनि फिसौफोरनो देखायनो हायो आरो बिसोरो नायबाय थायो आरो जोंनि जुलिखौ। दे फंबायमोन, दे गोसो हो, मोजाङै साफायथार फट'आ। गासैबो एंगोलजों लादै। दे जाबायबा थांनो हासिगोन। आच्छा, बे मोसानाय आयदाखौ लानोसै नामा? डिजेफ्रा मोनफैजोब्बाय। माखौथो लामा बे थाखो? आंनि हाबायाव गासिबो मोसाजोबनांगौ, नोंसोरबो। आंथ' मोसाखागोनलै, माला मोसानो मोनगोनसो जागासिनो। बेनिखायनो एनाउन्सखौ बम्ब्र'आनो होथोंसै नामा? सोर होयो होबानो जाबाय। दे होमबालाय। आच्छा रायजो राजा नोंथांमोन, जोंहा दसे उनावनो मोसानाय हाबाफारिखौ लानोसै। गासिबो रायजो राजाफोरा रंजाफादो, मोसाफादो। दे लागावनोसै होमबालाय। टपिरामनि हाबायासो माथो गाजा गोमजा जाथारदों। मोजाङानो जाथारबाय माथो टपिरामनि हाबाया। नोंनि हाबायाबा माबायदि जागोन? मादै, नै आं नोंनो साहा लाबोबाय। लाबो। सायाव नोङो हाइजें होदोंना होआखै? मादै, आं सायाव हाइजें होआसै। मानो होआखै दे? आं हाइजें होनाय साहाखौसो लोङो, थांदां होनानै लायफिन। जागोन दे मादै। गथ'आ खामानिखौनो मोजाङै मावनोसो रोङा ना खोमायासो गाज्रि। आंहा टपिरामनि हाबाखौ नुनानै बोरैबासो मोनफाजोब्बाय, मेगनसो साजोब्बाय। आंनि हाबायाबो बिदिनो जाबा हामगौमोन। आंनि हाबायाबो मालाय फिसा जागोन आरो गिदिरानो जाखागोन। दानिया फैलायदो मस्ला मस्लि डान्स। लोगोफोर, नोंथांमोना टपिरामनि हाबाखौ जोबोद इन्जय खालामगासिनो दङ नङा होमबा? जुदि इन्जय खालामगासिनो दङ, अब्ला लाइकखौ मानो खम खालामदों नोंथांमोना? मानो लाइकआ इसिबां खम? मानो 20K लाइकखौनो मोनाखै? नोंथांमोना टपिरामनि हाबा जानो लुगैदों होननानै इमान कमेन्ट हरबाय, इमान नोंथांमोना टपिरामखौ हाबा जाजानो लुगैबाय। नाथाय नोंसोरनि साननाय बायदि खालामबा माथो लाइकआनो गैया। भिउआ जेसेबां फैयो, लाइकआ मानो इसिबां गैया? दे हो। आरोबाव जुदि नोंथांमोना टपिरामनि रायजो जानायखौ आलो नायनो लुगैदोंबा लाइकआ बुरजा फैनांगोन, नङाबा जानाय नङा। दे होमबालाय लोगोफोर, गाबोन नुलायसिगोनलाय। बाय गुड नाइट।